खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दायो जोङो उदालगुरियाव थांगासिनो दङ मानो होनबा नै जोंना बेबि सानैया गगा मोनदों आरो एसे बिराद हां लानो खस्थ' मोनदों ना नायलायलायथारबाय बिथिंजाय दङ नै तानिशा मा आबैजों जिरायदों केमेराखौ नांगौसो जाबाय नै हा गन्थंजोंहाय दै गगासिनो आरोना बिसिना एसे ओंखायनो जोङो हमिय'आवनो देखायनो लांनो नागिरबाय बांसिन जों बिसोरनो गगा मोनब्ला बिदिनो हमिय'निखौनो दौवो आरोना ओंखायनो दिनैबो हमिय'निनो दौनोसै बोथोरा खिन्थु बिराद गरम सहायनो हाथावै गरम जादों दिनैहाय बिसोरबो सहायनोनो हायाखै गरमखौ बांद्राय गोलोमजोबथारबाय एसिबो होनो हाया डाइरेक्टै आं भिडिअ'खौ देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो सान्दुङानो जा गोराखा ओमफ्राय बिसोर गारि गाखोनो मोनब्ला बिराद मोजां मोनो ना तानिशा मोजां मोनदों गारि गाखोनानै गन्थङा दै गनानै दङ गुंग्राय फिसासानो स्किना माबा सेन्सिटिभ ना बिसिना गरम मोनदों मामा रिधिमा गरम मोनदों बाव सानैबो गसंनानैसो थाङो तानिशा मोजां मोनथारदों नोंहालाय बेहाबो खुसि दा नैबेनो जाहैबाय चौधुरी हमिय' क्लिनिक बेहायनो जोङो लाबोयो गथ'फोरखौ जोंना बेनिफ्रायनो लांनायफ्रा हामो आरो ओमफ्राय बेयो दङ जोंनि उदालगुरि रेल साइटिंनि जिङावनो नोंथांमोनाबो फैनानैहाय मुलि लांफैनो हागोन मालाबा गथ'फोरनि थाखाय सासेया नै गारि सिङावनो दङ ओमफ्राय जा दुस्थ' खालामगासिनो दङ आरोना दायो जोङो मुलिखौ लाखांनानैहाय न' फारसे दावगालांबाय बेयो जाहैबाय जोंनि उदालगुरिनि बाजार सुनिबार बाजार जादों दिनैहाय ओमफ्राय सुनिबार बाजारा फिसा जायो आरोना बुधबाराव एसे गिदिर जायो मारै थादों तानिशा मा नांगौ दखान नुदों लामायाव खुसेर बिदै लोंदों जोङो गरम बोथोरनि गोदै ने खुसेरा उन्दुबाय नै सासेया अमा नागिर जोङो रौता सफैबाय उदालगुरियाव गैया अमा ओंखायनो नै रौतासिम सफैलायबाय जोङो नागिर फैसा दांनो हामा ना दौजागोन तानिशा सिखारबाय मामा दै गुदुंजों एसे माबानांगोन मोनमारबाय मोनजासिगोन अमा बेदर जोगोनारजों जानो गोसो जानानै दंमोन नालाय ओंखायनो जोङो फैथारबाय आरोना उदालगुरियाव मोनासै जानायानो मेन जाबासो थागोन दा दिनै जोङो ओंखारबोदों बेरायनो थाखाय गोजानाव नङा खाथियावनो भैरबकुन्द आयै हाबाब सासेया जा दावराव नै बेरायनो मोननायखाय खुसि ओमफ्राय सासेया उन्दुनानै दङ नै जोङो दायो थांगासिनो बुंनोनो होला माथो मामा मोजां मोनदों जोङो थांगासिनो दङ भैरबकुन्दआवहाय ओरैनो दसे बेरायनानै फैनोसै आरोना बाबाखौ लाबोआसै दिनै जोङो बाबाया मैया बेरायदों नालाय ओंखायनो लाबोआसै दा जोङो थांगासिनो दङ जोबजासिम नायलांदो रिधिमा हेपिथार हेपि बेरायनो मोनदों मामा गारियाव गाखोनो मोनबाथाय बिराद मोजां मोनो सानैबो जों दायो उदालगुरि नवोदया स्कुल सफैबाय आरोना ओमफ्राय आङो मोनसे खोथा मिन्थिनो लुबैदों नोंथांमोना आंखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बा बबे जायगानिफ्राय नायदों कमेन्टआव खिन्थाहरदो आंबो मिन्थिनो लुबैयो जे आंनि भिडिअखौ बबे जायगानिफ्राय नायदों मानसिफ्रा आरो नोंथांमोना भैरबकुन्दआव फैफेरबायना फैफेराखै बेखौ कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरदो
भैरबकुन्दआथ' जोंनि बिराद खाथि नालाय ओंखायनो जोङो बिदिनो थांब्रब फैब्रब खालामनो हायो आरोना मालाबा बरिं मोनोबा बेरायफैयो आरो बांसिनथ' मानसिफ्रा पिकनिक जानो फैयोना पिकनिक जानाय समाव जों फैनाय जाया आरोना होंगो दोंगोद्राय जायो नालाय ओंखायनो दायो दिनै एसे बरिं मोनदों आइनाबो स्कुला बन्द'मोन नालाय दिनै ओंखायनो जोङो ओंखारबोबाय आरो गथ'फ्राबो बेरायनो मोनबा मोजां मोनो गारि गाखोनो मोनबा मोजां मोनो बुम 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 बुमल' होनबाय थायो दिनै फुङावबो बुम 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 होनबाय थादोंमोन नाय तानिशा होनदोंमोन ना बुम बुम सासेया फुरा उन्दुगासिनो ओमफ्राय सासेया सिखावगासिनो Mama, bere. Baba, Malaysia gosla goदान गानदों बेरायनो थांगोन दिनै जोंनि बेबी सानैनि मामा ओं रायलायबाय थायो बेबिफ्रा दिनै बिसोरनि फार्स्ट टाइम आरोना भैरबकुन्दआवहाय फैफेराखैमोन बिसोरो एबार फैबाबोथ' मा नुनाय जागोन बिसोरो गोसोआव थानाय नङा बाट बे भिडिअनि गेजेरजों उनावहाय देरब्ला नायोब्ला मिन्थिसिगोन आरोना जोंखौ उन्दै समाव भैरबकुन्दआव लाबोदोंमोन होननानैहाय बापरे बाप जोंथ' जोंनि गोदोनि उन्दैनि मुमेन्टफोरखौ मिन्थियासैनो नुवासैबो बै समाव गैयामोन नालाय फट' दङ बाट बिदि लालाबायनाय जायामोन नालाय मालाबासो बेसरबारियाव फ्रेम एकदम ओरै दलद थालायनाय गथ'थ' दानि बेबायदि खेबनो गोसोबानो खेबनो हानाय जा रायलायफाबाय थाबाय नै जों रायलायबासो रायलायनो मोनथारो बिसोरबो ओमफ्राय आइयाबो बिराद गोबावनि उनावहाय दिनैसो फैदों आरोना बोसोरब्रैयानो जाबायमोन नाय गोबावनि उनावहाय दिनैसो फैदों सोलायनाय नुसिगोन आइया एसे बाबायाथ' फैयो मिथिं दावथिंनि थाखाय आरो बेहाय जोंनि ब्रह्म मन्दिराबो दङदां बेहाय बानायगासिनो दङ सासे सिखारबाय नै जोंना ओमफ्राय सिखारनाय लोगो लोगो माइकखौ दांहां आंनि गोदोनानि चेनखौ दांहां खालामगासिनो ओमफ्राय जों दायो सफैबाय सनायगाव ओमफ्राय बांद्राय गोजान गैला आरोना सहैसिगोन जोङो माथो रिदिमाया उन्दुथारासै सफैलायसिगोन नै नोंहा उन्दुखांबाय दायो नै एक्सन मदाव फैसिगोन बेहाबो तानिशाया नै नुदों ना बेखौ नाङा मामा नै हाजोखौ नुबायानोसै जोङो ओमफ्राय नै ओरैजाय दङ धोनस्रि रिजर्ट एन्ड रेस्टुरेन्ट मोजांथार नोंथांमोना फैनानैबो थाफैनो हागोन नै हाजोआ दैथ' गैया नै दै गैया ओरैजाय वे टु पिकनिक स्पट पिकनिक जानो थाङोब्ला ओरैजाय आरोना ओमफ्राय जोंथ' दा पिकनिक जानो थाङा ओंखायनो ओरैजाय फैबाय जों दायो सफैबायानो बेयो जाहैबाय जोंनि बाहिनिगाव आनसलिकनि ब्रह्म मन्दिर बानायगासिनो दङ माला जागोन बेखौ मिन्थिया बाट जेब्लानो जायो अब्लानो जोङो फैनो मोनसिगोन आरोना बेहाय आरो नै दिनैहाय बे दालांजों फार्स्ट टाइम थांदों आरोना जोङो जा मोजां नुदों बे हाजोखौ माने नुनानैनो गोसोआ गोजोनग्लायनाय मोनदों आरोना आरो फारसेथिं आङो हिल पार्सन नोंथांमोना खिन्थादो नोंथांमोना हिल पार्सन ना बीच पार्सन आं हले हिलखौ बिराद मोजां मोनो आरोना अबावबा थाङोब्ला आङो खालि हिल स्टेशनावल' थांनो गोसो जायो जेरैबायदि सिक्किम अरुणाचल ओमफ्राय बिथिं थाहैबाय दार्जिलिं आरो जायखिजाया जेरावनो हाजो दङ बेहायनो थांनो गोसो जायो आरोना नोंथांमोनालाय बबेहाय थांनो गोसो जायो खिन्थाहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों ओमफ्राय नै बेहाय दङ फिसा फिसा माखासे दखान नोंथांमोना फैयोब्ला जानो हागोन मम' जायो ना दाउ सावनाय अमा सावनाय जायो लोगोसे बेहाय वाइन शपबो दङ ओमफ्राय बेहाय वाइनफोरनि बेसेना खमनो आरोना हाजोनि होननानै लांनो फैलायलायो मानसिफ्रा खम बेसेनावनो मोनो होननानै ओमफ्राय गोबां मानसियानो पिकनिक जानो फैयो बिदिनो डिसेम्बर निफ्राय बांसिन जायो खोमा बे गोजां बोथोरनिफ्रायनो स्टार्ट जायो आरोना पिकनिक जानाय सिजनावहाय बेहाय माने फुल जाखाथारो आरोना जायगाखौनो मोननो थांलायलाय लाङा ओमफ्राय जोङो गोबाव जाथारबाय पिकनिकआव फैयैया ओमफ्राय बेरायनो बिदिनो फैबाय थायो आरो गेजेर गेजेर दायो जों ओरैजाय हाबनोसै दुमा
नै जों ओरैथिंजाय हाबबाय मेन मेड फरेस्ट दङ बिथिंजाय बाट जोङो मेन मेड फरेस्ट थिंजाय थाङासै रक हिल रेस्टुरेन्ट दङ नै बेहाय नायनो मोजांथार नै कटेज दङ बेहाय नोंथांमोना फैनानै थाफैनो हागोन बेरायफैयोब्ला बै दिनाल'सो दंमोन ना फिसा फिसाया नै गिदिरखौ नुफैयाखैमोन आरो वाव मोजां नुथारदों दे नोंथांमोना बेरायनानै थाफैनोबा थाफैनो हागोन बेहाय उदालगुरि फैयोबा लोगोसे नोंथांमोना अरुणाचल ओमफ्राय भुटानावबो हाबहैनो हागोन दिनै जोङो थांथ'ला अरुणाचलबो थांथ'ला भुटानबो थांथ'ला नै ओमफ्राय बे रिजर्टआय रेस्टुरेन्ट बेहाय जानो लोंनो हागोन आरो नै मामा बैहाय सुइमिं पुल दङ नै मामा सुइमिं पुल बाबा गार्डेन बायदि गेलेगासिनो मानसिफ्रा ओं दा गैथ'वा दैया बेनो जाहैबाय सुइमिं पुल आहाहा नै मोजांथार बैहाय गेलेनो हागोन नोंसोरो देनां देरबा दे दायो नै पिकनिक जानाय थिंजाय थांगोन बेहाय न' बानायलायबाय माथो नै एन्ट्रि फिस होनांगोन आरोना बेहाय किमान 100 मामा केमेराखौसो नोजोर बेहाय नै मामा दांहालि सना Mana gabdang? Mana aku deh bina? Mana kau nengna? Mana aku mama? Tunggu lah kak. Confused nama mama? Ang ma bini datang nama? Sasyalai. Longtong. Sasyalai. Mana kau nenglai? Mana kau? Biskut. Engkau sandung kali mama. Siapa mata? Gibri ya? Kamera nanggo give me kamera nang. Kes kamu kan nangis kayak yang siapa juga nenggu. Tunggu tuh ai, lah betul nggak? Helipad kun makin itu? Hah? Helipad nu baik. Helipad kian mau baik. Mama ni munia, zona munia nih munia. Nih munia. Hilang sih. Bio helikopter baik ya? Excellent. Helikopter baik itu. Anggang mah? Karasai जोङो नै सान्दुं गोसाथार नालाय गथ'फोरखौ लानानैहाय मालाबा थान्दा टाइमाव फैबाथाय ओंखारनोसै सायाबो गैया माथो ना साइकेलाव भैरबकुन्दआव फैबायना सियार लाबोगुलायनानैहाय दैयावहाय बसायनानैहाय जा एन्जय खालामदों ओरैजाय नायदो दैया वाव दैयाव गानो लुगैलायो बिराद दै गानो लुगैयो दे 100 takaan बेरायबाय ना मामा 100 takaan बेरायबाय 100 taकानि केक्टास Siapa baca ni ni? फैबाय दे साहा लोंसै साहा नै बिफाङा मोजां थांदों Cypress. Jangan ulang dah be. Kayak baru macam sih na? हागोन नाय गस्लाखौ मोजां Ni, mana? wah mama Dah tarik sini. Tarik sini. mama Ridhima खुसि जाथारदों बेहा दिनै बेरायनो मोननानै साजागौमानि नै एसे बेरायदों माने नायनो फैदों आरोना माबायदि ओरैजाय बिबारफोर दङ साजायनाय नै कटेज फिसा दङ आरोना ओमफ्राय बैसिमहाय गिदिर कटेजआ दङ आं गिदिर कटेजखौ नुवाखैमोन दिनैसो फैनाय जादों नालाय गोबावनि उनावहाय नै बगेनभिलिया मारै मोनदों दिनै फैनानै गोबावनि उनाव एखे जोंना रिधिमा तानिशानिसो फार्स्ट टाइम ना रिधिमा फार्स्ट टाइम थांबाय थाला बैसिमहालागै रोंबाय सनाया सा लोंसै जोंहाबो हानहरगोन साखौबो बेहा दा
Jabai dah. Betul. Betul na? Gitu. Pilih gede ya, ini. थांसै जाहा अबाव थांनो? न'आव थांसै साहा लोंखांनानै जों दायो नै न'आव थांनो ओंखारफिनबाय आरो बे कटेजफ्रावनो जोंनि लोगोफ्रा हर थादोंमोन जेब्ला जोंनि हाबाया जादोंमोन 2 बोसोर सिगाङावहाय मोजां मोनदोंनो बिसोरो थानो ओमफ्राय लोगोसे बेरायनायबो जाखाबाय गोजाननिफ्राय फैदोंमोन नालाय बिसोरो क'क्राझारनिफ्राय मोजां मोनदों होनदों आरोना आं बिदि न'खौ बिराद फसायो आरो बिदि न'खौ सिङाव दंजोबो ना आरो औ दङ बे हाबफेराखै जोङो बेथ' गोदानबावसो मामाया सियायबाय मालाबा जोङो अमा सावनाय जाफैलायसिगोन ने मामा जोङो जेबो जायासै साहाजों लोगोसे बिस्किट जाबाय माने पक'रा जागोन सानदोंमोन बाट पक'राया गोबाव लायोनो ओंखायनो जों जायासै आरोना ओमफ्राय Tanisha दिनै सा लोंबाय दै तनिषाया साहा लोंबाय नै बेबो लोंदोंथ' सायाव सोमनानै सानैबो सायाव सोमनानै सानैबो नै ओरैजाय नै माबा भुटान थांनोबा ओमफ्राय नै तामुलपुरा बेनिफ्राय 82 किल'मिटार जायो आरोना तामुल मथंगा सकसिम दिनै एक्चुअली बुद्ध पुर्णिमा ओमफ्राय बे बुद्ध पुर्णिमायावहाय माने बुद्धिस्टफ्रा गिदिर खुङोना ओमफ्राय नै बेहाय मन्दिर मोनसे दङ बुद्धिस्ट मन्दिर नै बेहाय जागासिनो आरोना खुंगासिनो नै दायो जोङो जयनोसैयानो ओमफ्राय गथ'फ्रा दिनै बिराद मोजां मोनबाय आरोना बेरायनानैहाय लं ड्राइभ खालामनानैहाय गारि गाखोनो होनबा बिराद मोजां मोनो बिसोरो दाख्लि लोमजादोंमोन नालाय लोमजानाय माने मा एसे गगा मोनदोंमोन ओंखायनो बिसोरो एसे खें खें खालामबाय थादोंमोन आरोना मा खालामनो मा थानो जाबाय थादोंमोन ओंखायनो जोङो बेरायहोबाय ओमफ्राय नै दायो नै जि आराम उन्दुबोबाय सानैबो उन्दुबाय सासेया नै बिबैजों उन्दुबाय नै बिराद खुसि जाथारबाय सानैबो बेरायनो मोननानैहाय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै आरो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय